खुलुमबाय लोगोफोर आं दा नै गारि सार्भिसिं खालामनो फैदोंमोन दा इनिफ्राय वास खालामगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। माजबादनि टाउननि सिटि बेयो जोंनि माजबाद टाउन सिटि आरोना बे जायगाया बे ट्रेन साथिंनिसो थाङो ओरै दं मेन टाउना ओरैजाय माबा जों मा साइडखौसो देखायदों आरोना ग्राउन्डफोरखौ नायनो हागोन। बे फिल्ड ग्राउन्ड ना स्कुलनि थांनाय बोसोराव इयावनो जादोंमोन मेलाया इयाव दाखालि दुर्गा फुजा जानाय बे नैबे ओमफ्राय दा पेन्डेलखौ बोख्लायगासिनो दङ जोंनि स्टेसन दं ओरैजाय